खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। बे समाव नैबे बिनानाव आरो फंबाय बिथांमोनखौ साखाथियाव लानानै आं माखासे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बिथांमोनानो जाबाय धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन सापरिनि जाखांफुनाय इउटुबारफोर माने समाज सिबियारिफोर माने सुबुंखौ मोजां मोनग्रा फंबाय बिनानाव बिथांमोन। दिनै थांनाय मे 13 अक्ट'नि जुब जुब अखा हानाय समाव जिथु एभेक्सन खालामजानाय न' सिफाय जानाय बैथांमोननि दुखुखौ नुनानै सानजारि नोगोरनिफ्राय होदावरि होसावरि 550 किल'मिटार गोजानाव गुवाहाटी नोगोरनि बरबारि बे बरबारियाव सिफाय जानाय बिथांमोननो माखासे अनसुंथाइ होफैदों। जोंनि सानजारि नोगोरनि बिथांमोननि थाखाय गोजोननाय मोनसे खौरां। मानोना बे जाबाय मोनसे आगानसे समाज सिबिनायाव आगानसे आग बारायबोनाय। मानोना सहाय होनो थांनाय आरो सहाय होनो लुबैनाया जाहैबाय मोनसे सुबुंनि अननाय गोनां। दिनै बेबायदिनो बिथांमोना माबायदियै बेयाव मोनफैखो आरो बोरै बिथांमोना गोसो जाखो बिनि सायाव एसे बाथ्रा मिथिगोन बिनानावमोनसिम। थारैनो बिथांमोना इउटुबार नङा, इउटुबारखौ मोनसे गावनि समाज सिबिनायनि नामाव आरो बिथांमोना माखासे खामानि मावनो थाखायनो बिथांमोना सासे इउटुबार समाज सिबियारि जानो नागिरदों। बे समाव जों बिथांमोनखौ सहाय आरो सापर्ट खालामनांगोन। बेनि गेजेराव नोंथांमोनाबो बिथांमोननि मावनायनि फिथाइखौ हयथ' जों सापर्ट खालामलायोबा सानसे मोनजागोन बेखौ आसा खालामदों। दिनै बिनानावमोनखौ आं गोरबोजों खुलुमबाय जिहेथु नोंथांमोना गुवाहाटीयाव फैनानै जे जाथाय बिनि सायाव ओरैनो बोरै नोंथांमोना बेयाव फैनो गोसो जाखो? जेनेबा नैबे थासारि जोबोद बिसोरो अलखदाव गोलैना दङ आरोना। ओमफ्राय बेखौ माने जोंबो मेगनजोंबो नुबाय ओमफ्राय खोनाबायबो आरो इउटुबावबो नुबाय। माने जोङो नुनानै गोसोखौ माने हमथानो हायाखै, बिराद गाबखांदों आरोना गोसोआव। माने ओरैबायदि आलाय सिलाय सिलिंखार माने न' बां गासैबो माल माथा जेबोखौनो मोनाखै बेसोराफोरा। उन्दुनो थानो जानो जोबोद खस्थ' जादों दा। आरो जानाय लोंनाय गासिबो माने ज' जाजाय सम मथे मोनजाया आरो गथ' गथाय गासिबो आलाय सिलाय जाजोबना दङ। थासारिफोरा माने थानो जानो बिराद खस्थ' जानानै दङ। बिनि थाखाय माने जोबोद साननो गोनां जादों जोङो। साननानै माने जोंनो माने बोथिसे राननानैबाबो फैदो जोङो रायजो राजाफोरखौ, जोंनिनो बर' फिसाफोर जों माने अननानै माने थाइसे थाइनै जों सानजारि नोगोरनिफ्राय थाइसे थाइनै जोङो जा हायो अनसुंथाइ जोङो डनेसन खांनानै सिमेन सापरि सानजारि नोगोरनिफ्राय खांनानै लाबोदों न'खर न'खर। गोजोनपुर आरो मानिकपुर बेसोर मोननै जायगायाव जोङो थाइसे थाइनै जा मोनो बेखौ खांनानै लाबोदों आरोना। आरो जों जा हायो जोंनिफ्रायबो माने हेल्प होबाय जोङो। गोजोननाय थाबाय। बेनो जोंनि खामानि। गपि भाइ, बे फंबाय उन्दै गथ' 18 बोसोर बैसोनि 18 बोसोर बैसोनि आरो बिनानावमोनाबो बिथांमोना जिथु गोरबोआव बेबायदि अनलायनायखौ दिन्थिनो रोंदों बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। सानजारि नोगोराव बेबायदिबो समाज सिबिनो ओंखारनाय आरो अनसुलाफोर दङ, जोबोद गोजोननाय मोन्दों फंबाय। बे समाव मा बुंनो लुबैगोन नोङो? सोर गोसोखांग्रोनाय जिहेथु जोंबो बेयाव मदद हैनांगौ होननानै? आङो बेखौनो बुंनो सानो, माने गोबां इउटुबाव नुबोबाय थाखादों जोङो जि दिननिफ्राय बे जाथाया जादोंमोन। जोङो जि दिननिफ्राय जादों बे दिननिफ्राय हेल्प होनो हायाखैमोनब्लाबो इउटुबाव नुबाय थादोंमोन। नुनानै आङो बेयाव बाक्सायाव आङो जिहेथु बेरायनो फैखादोंमोन। बाक्सायाव बेरायनो फैनायाव आंनि सासे आंगो लोगो बेबो इउटुबार, बे आंखौ लेंहरबाय, गपि बिदि जाथाय जादों गुवाहाटी बरबारि होननाय मोनसे जायगायाव। आंखौ लेंहरबाय। आङो नेट गैयि जायगायाव थादोंमोन, इउटुब नायनो जेबो मोनाखैमोन। बेनि थाखायनो आं मिथियामोन। बेनि थाखाय बे लोगोआ आंखौ कल खालामबाय। कल खालामना खोन्थाबाय थिग बेफोरबायदि बरबारि होननाय मोनसे जायगायाव जादों, आंदो हेल्प खालामनो हागोन नामा होननानै। आरे मा जादों दे बुंलाय बुंबाय आङो। बे बिदि जादों होनबाय। आरे बिथ' मोजांनि खामानि, बिदि हेल्प होनायावलाय मानो हाया जानो होननानै आंबो गोसो गाखांनानै फैबाय। फैनानै जों डाइरेक्ट नायनो फैनाय बादिनो जि हायो ट्रेनाव एसे डनेट खालामनानै नैबेयाव अनसुंथाइ होफैदों जोङो जि हायो। दाख्लै फार्स्ट फैनायाव? दाख्लै फार्स्ट फैनायाव आरो नोंनो गिबि फैनाय बेयाव जिहेथु जोंनिफ्राय आरो सहाय होफैजेननाय जोबोद मोजां। बेनिफ्राय आङो बेनिफ्राय थांफिननानै
मैयासो थांदोंमोन आङो न'आव थांनानै बुंबाय आब'खौबो लेंबाय आङो गुवाहाटि बरबारि होननाय मोनसे जायगायाव बिदि बिदि जादों नोंसोरथ' इउटुबाव नायनानै निस्सय मिथिखादों मिथिनानै आब'मोनाबो होनबाय औ हेल्प खालामगोन अब्ला थौदो जोंबो जोंनि सानजारि नोगोरनिफ्राय जिहेथु जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनिफ्राय जोंबो मोनसे हेल्प हैनो हागोन नामा जों स्टुडेन्टसो नालाय जोंबो जि हायो जोंनि सानजारि नोगोर मानिपुर गोजोनपुर गिबियावनो बे मानिपुर आरो गोजोनपुरखौ गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोयो माने जि हायो बयबो आदै मादै आयं जानाय आबौ जानाय आदा जानाय बयबो जि हायो अनसुंथाइ हरदों बे अनसुंथाइजों दिनै जोङो नैबे हेल्प होना फैदों बिनि थाखाय बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों बे खोथायाव जिहेथु बे सानजारि नोगोरा माने गोजोन नांगोन आरो मानो होनबा उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोना सानजारि नोगोरनि समाजखौ मोजां मोनग्रा दुखुथियाखौ अनग्रा बिथांमोना नोंथांमोननो थाइसे थाइनै जि बिदों बेखौ आरो बेनो खोथा जाय दिनै आङो जिहेतु सानजारि नोगोरनि सासे थागिबि हिसाबै बेबायदि बर' सुबुङा जिहेतु कार्टनाव माखासे डनेसननि माबा बक्स बानायनानै मागिनानै होफैनाय उन फैबाय थानाय समाव जों सानजारि नोगोरफ्रावबो बा जोंनि जायगाफ्रावबो बेबायदि जुदि जायोब्ला नोंथांमोना बेयाव माबायदि बाहागो लागोन निस्सय जोङो जि दिननिफ्राय जाजेनगोन जों बि दिननिफ्रायनो हानायमानि हेफाजाब होनो नाजाबाय थागोन जि हायो जोंनि खावसेनिफ्राय जों इउटुबार जि हायो इउटुबारानो जा जियानो जा जों जि हायो माने हेफाजाब होनो नाजागोन साननैसो सिगां नोंथांमोना जितु सानजारि नोगोराव थानाय बा धेमाजि जिल्लायाव थानाय उन्दै इउटुबारफोरा मोनसे जमा जानानै बेफोर खोथाखौ सावरायदोंमोन होननानै आं एसे मिथिगौ औ थारैनो बेफोरनि थांखि लादोंमोन नङा होमबा औ लादोंमोन जोङो बे थांखियाव गिबि खेब बियो आदायानो होदोंमोन जोंनो बे बाथ्राखौ गिबियावनो आदाखौसो खुलुमनायखौ जासिहरो माने आदायासो जोंनो बे लामाखौ दिन्थिदों माने गिदिर मानसिया जेब्ला गथ'फोरखौ देखायो अब्लासो लामाखौ मोनलाङो गथ'फोराथ' हारसिं नागिरनो रोङा माने नागिरनो रोंगोन जिबायदियाव नागिरनो रोंगोन माने एसे बुजिनो जानाय माने दा नों आदायानो जोंखौ बे लामाखौ देखायबाय मोजां खामानि मावनांगौ बेफोरबायदि होननानै मोजां खामानियाव मावनायावलाय आरो मानिथो माबाबाव बेनिखायनो जोङो जि हायो माने हेल्प होनो नाजालांदों जोंबो देरा नङा देरबाय एसे लासै जोंनाबो बुजिनायासो फैबाय बिनिखायनो जोंबो जि हायो माने हेल्प होनो नाजालांबाय दं आरो इयुनाव लागै नाजालांबाय थागोन मा थाखोआव फरायदा आङो दा पिअ फाइनाल होदो दा रिजाल्टआबो होसिगोन नोंहाथ' बिए कमप्लिट जाना दं बिए सासे सेल्फ डिफेन्स माने टाइकान्ड'बो मास्टार सासे एकदम ससियेल वार्कार आरो मोजां नै गावरेमा बिनानावाबो जोंनि सानजारि नोगोर जनायनि नङा होमबा आं मिथिखायो जा जुदि मालाबा जों लोगो मोनलायो आरो सावरायलायखायो थिग बे समाव दिनै ना आरो सिगांबो बेबायदि नोङो खामानि मावफेरबाय आंथ' सिगाङाव बेफोरबायदि मावफेरखायाखै बेनो आंनि फार्स्ट आरो एक्सपिरियेन्सबो मोनदों मोजां मोनदों बिदि मावनानै मावनोथ' लुगैयोना जों अब्लाबो जों माब्लाबा समाव लुगैबाबो मावनो हाया बेफोरबायदि जायो नालाय बेनि थाखाय एसे इउनिटि नांगौ जायो नङा होमबा लोगोफोर एसेफोर माने इदि जायोबाथाय थायोबा थौ नोंबो मावनि आंबो मावनि बिदि जायोबा जस जायोना बिनि थाखायनो दिनै माने फंबाया जोंखौ लिंबाय नालाय जोंथ' जिहेतु फैनोनो लुगैखादों लोगो गैयिनि मिथिया माया इदि जायोना फैनोबो हाया जोंथ' गुवाहाटि जायगायाव फैफेराखैबो बेनिखायनो फंबायाथ' दाखालि फैफेरखाबाय बेखायनो आरो बियो खोन्थाबाय नालाय जों बेजों आरो हेफाजाब होनानै जोंबो नायहैथारनोसै होनना खोनानाय आरो नायनायजों एसे डिफारेन्स जायोना बेनि थाखाय जों नायनो लुगैनानै फैथारबाय बोरै बोलो मोनखो इसिम फैनो थाखाय मोजां मोनबाय आरो ना फंबायनि जस आरो आदानि गिबियावनो आदाखौसो खुलुमनांगोन आरो ओमफ्राय आदायाबो माने फोरमायबाय थाबाय नालाय नोंसोर मावनो हागोन इउ केन डु इट होनो नामा बेखौ बेफोरबायदि माने होबाय थाबाय नालाय आदायाबो गोहो ओंखायनो जों फैथारबाय आरो जों साब्रैजोंबाबो माने जेरैखि जायाबाबो थांथारगोन रावनिबो जेबो माबा मोनाबाबो हेल्प मोनाबाबो आदामोन दङ जों आदामोनजों थांगोन आरो नायनानै फैगोन बेफोरबायदि साननानै फैथारबाय आरोना जों ओमफ्राय जोंनि फैनायखौ जुदि नोंथांमोना जोंनि सानजारि नोगोर जे धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय नुदोंब्ला मिथिखादों जानांगौ आरो सोरबाफोर हेफाजाब होनो गोसो दंमोन खोमा माखासेफोरखौ जों खबर होस्लाबनो हायाखै मानो होनोबानो जों बेलासियाव गोसोखांबाय डाइरेक्ट मावबाय हराव गाखोबाय बिदि फैदों आरोना ओमफ्राय खाथिनिफ्राय एसे मिथिदों आरोना जों दा जिहेतु दा मबाइलनिनो माबाखा नालाय मबाइलावनो एसे फोरमायदोंमोन सोरबा हरनो हानायफ्रा हरदों आरो जों मागिनो हानाय माने खाथिफ्राव एसे डनेसन लादों जायफ्रा हरदों बिथांमोननि थाखाय बिराद मोजां आरो बिथांमोननि इयुनावबो जों हेल्प होगोन आरो जोंखौ हेल्प होदों आरो बिथांमोना जायफ्रा हरदों बिसोरो आदै मादैमोननि गासैनिबो बोरफोरखौ मोनखागोन नङा होमबा इयुनाव बिथांमोननि न'खरफ्राबो गोजोनै थानो हागोन आरो जायफ्रा बुजिनानै बुजियै बायदि दं बिथांमोनखौ आं जेबो बुंनो सानला अब्लाबो सोरबाफोर माने बिदिबो बुंदों मानोना बिथांमोनखौ सरकारानो नायखागोन जोंलाय बोरै नायनो हानो इदि होनदों आरोना बे सरकारा नायगोनबा सरकारानो सिफायदों सरकारा मालाबा नाया बिनि थाखायनोथ' सानदों आरोना जों माने सरकारा नायगोनबा दिनै एसे गोबावानो जाबाय नङा होनबा दिनै
मालाबाबो नाया दिनै गोबावानो जाबाय होमबाबो दासिमबो जेबो रेसपन्स होआखै होन्दों आरोना बिथांमोननो गेदेर गेदेर इउटुबारफोर आरो एसे गेदेर खामानि मावग्रा मानसिफोरानो एसे एनै डनेसनफोर होफैगासिनो नालाय बेखायनो माने जोंबो एसे गोसो जानानै फैबाय नङा होनबा फिसा फिसौ मानसि मालाय मा जानो जोंनावबो अननायफोरा दङ दुखु दङ बिनि थाखाय जों एसे जमा जानानै होफैबाय बिथांमोना जोंनि जे माने जों फैबानो गोजोनो अब्लाबो जों जोंनिफ्राय एसे होनो हाबाय नालाय बेखौनो बिथांमोना गोजोननाय मोन्दों आरो जोंखौ बिराद मोजां रेसपन्स होदों बरायदों बिनि थाखाय जों थेंक इउ होननो सानदों आरोना बिथांमोनखौ दा दसे रायज्लायनानै थांसै मोनाबायबो नालाय जोंबो आरो आदायाबो आदानिसिम बिराद थेंक इउ आदाया जोंखौ बिसिबां लाबोबाय आरो बिराद खस्थ'बाबो सानजारि नोगोरनि जानानै आदाया जोंखौ फार्स्ट टाइम माने गोहो होदों बेफोरबायदि मावनांगौ होननानै इयुनाव जों बेबायदि मावलांबाय थागोन आरो जबबो ज' जानानै जय बर' हारिनि जय बर' हारिनि बेनो जोंनि अनलायनायानो गिदिरसिन खामानि मानो होनबा जोङो सुखुआव दुखुआव बयनिबो लोगो जानांगोन थारैनो बिनानावा फैफादों उन्दै क्लास 10 आव फरायनाय इउएन एकाडेमियाव फरायना इउएन एकाडेमियाव बिनानावाबो बेयाव बाहागो लाफैदों जेबो बिथांमोना जेनेरेलाव फैदों जाय जेनेरेलाव फैयोब्ला हरसे उन्दुनो मोना थाम्फैजों एम्फौजों एनलाजों थेवब्लाबो दिनै बेयाव बिथांमोननि दुखुखौ खौरां लादों आरो मोनसे खोथा सानजारि नोगोराव जाहा दङ अनसुंथाइ होग्रा अनफावरि गोबां मानसि दं बिथांमोनजों जों सम होनो हायाखै निस्सय जोङो जेना आरो बे मानो जेना जोंनि सानजारि नोगोराव गोबां सुबुं अनफावरि सुबुंफोर गेदेमाफोर आंनि आदामोन आदैमोन मादैमोन दंखायो बेनिखायनो जों बे गोसोखौ गोसोखांनानै दोनदों आरो दिनैनिफ्राय जोङो बे खामानिखौ जागायबाय सावरायदोंमोन आरो नैबे फंबाय बिनानावमोननि जिथु गोसो मावनो नागिरनाय नाजानाय थांखिखौ नुनानैनो सिगांनिफ्राय जों एसे एसे सावरायबोनाय जादोंमोन दिनै बेखौ जों गिबि खेब मावनो हानानै जोंखौनो एसे गोजोननाय मोनदों आरो जों जि लोगोआव थाफानाय गासैबो इउटुबारफोरखौबो जों साबायखर होयो नोंथांमोनाबो जोंखौ बेयाव फैनायाव मदद होगोन आरो इयुनाव जों जयै खामानि मावलांनो हागोन होननानै आसा खालामदों बिनानावखौ आं फरायनायखौ सोंबावदों आं दा 4th सेमाव फरायगासिनो आरो डिप्ल'मा लागासिनो आङो दा इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिंआव बेनोसै जोबोद मोजां जोंनाव सोलोंथाइयाव मोजां सोलोंथाइयाव बाहागो लाग्रिनोबो खम नङा आरो सुबुंखौ अननायावबो जाखम नङा गोजोननाय थाबाय जोङो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बिथांमोननि जिथु नाजानाय बेफोरखौ नोंथांमोननो फोरमायबाय निस्सय नोंथांमोनाबो जोंजों बाहागो लानानै समाजखौ अनलायनाय आरो अनसुंथाइ होलायनायाव मदद होफानो हागोन आरो बाहागो लाफानो हागोन होननानै जों खुलुमबाय गोजोननाय थाबाय